रानी गाथोन बियो मोनसे जारिमिनारि थावनि। मानास माहारियारि हाग्रामाजों नांजाबना थानाय मिथिंगाजों बुंफबनाय चिरांनि बिजनी फानबारि समायना थावनि रानी गाथोन मुंनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ रायजोफोरनि थाखाय बेखेवना होबाय। रानी गाथोन लावखार ओंखाम जाग्रा जारिमिनारि थावनिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया फिथा हानानै बेखेवना होयो। मानास गाब्रुखोन्दा इक' टुरिज्म ससाइटिनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों लावखार ओंखाम जाग्रा थावनि रानी गाथोना बेखेवजाबाय। दिनै बिटिआरनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कजों नांजाबनानै थानाय बे पानबारि ओनसोल हाग्रा सेराव जारिमिनजों सोमोन्दो थानाय रानी गाथोन होननाय मोनसे जायगा दङ। बे जायगाया जोबोद समायना, जोबोद नायनो मोजां, जोबोद जिब जुनारबो नुयो आरो दाउसिन दाउसाजों बुंफबनाय मोनसे जायगा। बेखौ गोबाव समनिफ्रायनो रानी गाथोन पिकनिक स्पट बेखेवनो होननानै लाबाय थानाय जादोंमोन। नाथाय सिगांनि बुब्लिफ्राव मोजां थासारि गैयैयाव मोजां रोखोमै खुलिनो हायाखै। दिनैहाय बे पानबारि इक' टुरिज्म ससाइटिया आंखौ लिंहरनानै दिनैहाय बे पिकनिक स्पटखौ बेखेवनानै होबाय। आं मिजिंथियो सारा आसामनि रायजो राजाफ्रा बे जायगाखौ नायफैनायजों लोगोसे बे जायगानि सोमोन्दै मिथिनो लुबैनायजों लोगोसे बेयाव जाहाथे दान्दिसे फैनानै रंजाफैयो, पिकनिक जाफैयो। बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फिसाफोरखौ माबा खालामनो सानदों। अननाय थायोना फिसाखौ बिदि खारना खेबनांगौ, बिदि खारनायाव बिमानि वारिं मोननाय लोगो लोगो